जय हिंद। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मुसलपुरनिफ्राय जोंहा बिथां राकेश सार, बेनिफ्राय लावदुम भाइयाबो इलेक्शननि केम्पिं खालामबाय थानाय भिडिअ जों नुनो मोनगासिनो दङ आरो बेजों लोगोसे सासे एक्ट्रेसबो दंबयो। गोबां बाथ्रा सावरायगोन। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय आङो मोनसे बेखौ मा होनगोन, सायरि होनगोन ना मा होनगोन, आंनि बिसिया लिरनाय, गावखौ गोजोनै लाखिनोब्ला, खोनासं, गावखौ गोजोनै लाखिनोब्ला जेसेबां हायो एसेबां हारसिङै थानो नाजा। गोसोनि मोजां साननायजों खामानि माव। गावखौल' सानग्रा आरो दुगा सुबुंनिफ्राय जानगाराव थानो नाजा। समजों लोगोसे सोलायलांनाय सुबुंनिफ्राय गोजानाव था। जेराव नोंखौ सनमान होआ बेवहाय दाथां आरो दाथा। जाय नोंखौ गोनांथि साना नोंबो बेखौ गोनांथि दाहो। गावनि गोरोन्थिखौ सिनायनानै लानो सोलोंनांगौ, अब्ला गावखौ दानो हायो। जियानो जा, दा बेनिफ्राय दाखालै बावैनि हेलिकप्टारनि बाथ्रायाव गोबां बाथ्रा बुंदों। क'क्राझारावबो नांगौ, चिराङावबो नांगौ, जोंनि सनितपुरावबो नांगौ, जोंनो जेरावबो नांगौ। जेरै बड'लेण्ड बासमोन, बेबाराव हेलिकप्टार नांगौ। बेनिफ्राय आंखौ बुंदों, नोङो हाग्रामाखौसो बुंनो हादों, प्रमदनियाव मानो डिमान्ड खालामाखै? सोरबा सिख्लाफोरबो हिनजावफोरबो लिरदो। दा नोंथांमोनानो सानना नाय, आङो बिथां प्रमद बर' सारखौ मा बुंनांगौ दङ? सानफ्रोमबो दुनियानि इउटुबार्स, दुनियानि रायजो राजायानो बिथांनि सायाव आरो बिथांखौ गोबां बाथ्रा बुंखायो। दिनैनि दिनाव आङो राजखान्थियाव गैथ'वा। सोरबा साननो हागौ, गोबाङानो कुइसन खालामो, नों BPF ना UPPL ना BJP? आं दिनैनि दिनाव राजखान्थियाव गैथ'वा। आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव महाभारतनि काहानिया जेरै जोंनि बर' समाजनि गेजेरावबो महाभारतनि काहानि। नोंथांमोना महाभारत नायगोन ना नाया मिथिया, बाट आं नायो, दाबो नायो, मियाबो नायदों। ओरैबायदि दुखु मोनो, महाभारतआव ओरैबायदि बाथ्रा बुंनाय दङ, जाय धर्म आरो अधर्म, जाय धोरोमजों थांगोन, धर्मजों थांगोन, बेयो सानसेब्लाबो देरहागोन, आरो अधर्मजों थाङोब्ला बे थैगोन, नाख्लायजागोन आरो पाप नांगोन। जाय अधर्मजों थाङो बेयो पाप नांगोन। आंथ' मैया ओरैबायदि गाबदों, कर्णआ थैनाय समाव, कर्णजों अर्जुनजों बिदायफं, नाथाय बिमायाथ' बिदायफं होनना खोन्थाया, सानैबो जुद्ध नाङो। कर्णआबो ओरैबायदि बिर, उन्दै समाव कर्णआ ओरैबायदि बिर, सासे बिमानि फिसा नालाय। नाथाय कर्णआ गुबुन जायगायाव देरनाय नालाय, कर्णखौ मा धेनुबो दांनो होआ, सोलोंनो होआ, नाथाय बेयो बिर सासे, ओरैबायदि बेनियाव पावार दङ। नाथाय बेखौ गराय सालायग्रानि फिसा होननानै, नाथाय अर्जुननिनो बिदायफं सानैबो। लास्टाव कृष्णआ बुंनाय आरो बेनि बिमाया दि लास्टाव खोन्थायो, गाबना गाबना मेगनानो बुजोबलांदों आंनिया। ओरैबायदि मोजां मोजां बाथ्रा दङ। कर्णआ बैसोरजों थाफानानै गोबां पाप जादों, पाप खामानि मावदों, नाथाय कर्णखौबो बुथारनो हायामोन अर्जुना। जियानो जा, दा बेफोरखौ नायनानै राजखान्थियाव ओंखारनानै रायजोफोरनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंनानै नाथाय खामानि मावनो हायाब्ला पाप। महाभारतआव जाबायदि बाथ्रा बुंनाय दोङो, रोखा रोखा, माने दिनै जों जा नुनो मोनगासिनो दङ दिनैनि दिनाव, महाभारतआव जा काहानि बेनो काहानिया जागासिनो दङ, नाथाय पापाबो दङ। बेफोरखौ नायोब्ला गिखांनाय फैयो। पापखौ, अधर्मजों थाङोब्ला, मानसिया सोरखौबा थगायोब्ला, हिंसा खालामोब्ला पापा रोखा। महाभारतआव रोखा रोखा गोबां बाथ्रा दं, नायोब्ला गोबां गियान लानो हायो। दा राजखान्थियावबो बेसिक थायो, माबायदि खामानि मावनायनि। दा ओरैबायदि स्पिडआव खामानि मावनो थाङोब्ला गोरोन्थि जानो हागौ। दा सासे मानसिया फर एग्जाम्पल जोबोर स्पिडआव खारनो नागिरदों, खै किल'मिटार खारगोन? अयथासार स्पिडआव, सुरुवातनिफ्रायनो 3 किल'मिटार 2 किल'मिटार। नाथाय सासे मानसिया लासै खारगोन, मिडियाम स्पिड लानानै, गोलाव खारगोन, गोरोन्थिबो जानाय नङा।
दा जोंनि गेजेराव माखासे गोरोन्थि जानानै गोबां दावराव दावसि जानायखौ जों नुनो मोनदों। गोबां स्पिडआव खारनो नागिरनायावनो बुजिग्राया बुजिगोन आंनि बाथ्राखौ, बुजि मोननाया पात्ता मोननाय नङा। माबायदि स्पिडआव खारनो नागिरनानै मा गोरोन्थि जादों, माबायदि दावराव जादों दिनैनि दिनाव, दाख्लै बावै समफोराव। राजखान्थियावबो खामानिया बेसिक थायो, खारनायावबो बेसिक थायो। माबायदि खारनांगोन, स्पिडै खारनांगोन ना नोङो मिडियाम स्पिड लानानै खारनांगोन। डिसिप्लिन, गोबां बाथ्रा रायलायनायनि डिसिप्लिन थायो। मानसिखौ सनमान होनायनि, रायलायनायनि, गसंनायनि स्टेन्डार्ड, जानला मानला बाथ्रा बुंनायनि जायगायाव मोजां बाथ्रा बुंनाय, डिसिप्लिन, स्टेन्डार्ड खामानि मावनाय, गोबां डिसिप्लिन आरो मा बेसिक आरो डिसिप्लिन, बे मोननै बुस्थुआ ओरैबायदि डेन्जार। जाय बेसिकखौ मोजां बानायगोन, खामानि मावगोन, जेरै फुटबल खेला गेलेयोब्ला बेसिक खारनांगौ, बल कन्ट्रल खालामनांगौ, बल पास खालामनांगौ, सिम्पल बेसिक। स्टेन्डार्ड रायलायनाय, स्टेन्डार्ड, मानसिखौ सनमान होनाय, मानसिखौ मोजां बाथ्रा बुंनाय, बे मानसिनि बेसिक गियान आरो मा डिसिप्लिनाव गोलैयो, नंना नङा? दाखालि बावै आङो बिथां राकेश सार, जोंनि मुसलपुरनि, आं कल हरदोंमोन न'आव थानाय समाव। बेनिफ्राय बिथाङा कलबो हमदों, रायलायदोंबो, आंखौबो सिनायदो, बाट लोगो हमलायनायासै, बिथाङा जोबोर बिजिमोन। बेनिफ्राय दा इउ पि पि एल निफ्राय बिथां राकेश सारा थाखाबाय, आरो बेनि गेजेरजों जों दा बिबारनिफ्राय लावदुम भाइखौ गोबां गामि गामि हाबनानै केम्पिं खालामनाय, बाथ्रा बुंनाय, समाजनि बागै, हारिनि बागै नुगासिनो दङ। आङो बे भिडिअनि गेजेरजों एसे हाइलाइट खालामना होदों लावदुम भाइखौ। आं जेबो बुङा, हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों, केन्डिडेट जानो नागिरदों, आरो बिथांजों लोगोआव बर' फिल्मनि बयजोंबो अनसायजानाय, मोजां मोनजानाय सासे एक्ट्रेस दंबयो। बिथांनि उनाव भिडिअ फैयोब्ला जोङो गसंफानानै थानाय नुनो मोनो, गोबां नाजानायखौ नुनो मोनदों। दा लावदुम भाइ राजखान्थियाव लिडार जानो नागिरदों, मोजांनि बाथ्रा। जा खेबसे टिकेट नागिरदों, फावसायनाङा, टिकेटखौ मोनथारनांगौ, आरो देरहायो देरहाया नोंनि बाथ्रा। बेनिफ्राय जोंनि मुसलपुरनिफ्राय मोनसे गामि दङ, आं गामिनि नामखौ बुंथ'ला, दालां जिङाव, गोदो आर्मि थानाय सेराव। आंनाव कल फैगासिनो दङ, आंनि लोगो गोजा, भाइ जेम्स जोंनियाव लावदुमखौ सोलाय खेबसे गामियाव, जोंनि गामिखौ देखायनि माखासे खामानि, सम मोनोब्ला इलेक्सननि सिगाङाव बे गामिखौ देखायगोन, लेंहरगोन। माखासे नांगौ जाना दं माने बे गामियाव, आरो नोंथाङा बेफोरखौ होनो हायोब्ला, खामानिखौ मावना होनो हायोब्ला नोंथाङा बे गामिनिफ्राय भट मोनगोन रोखा। थारमाने सेंग्राफोरा बुंदों आंखौ, आदा नों हागोन दे, रायलायलाय, लेंहरलाय, गामिखौ देखायनो, ओरै ओरै प्रब्लेम जाना दङ। मानो होनोब्ला थांनायाव बे गामियाव मोननै दोलोआबो थगायदो, मोननै दोलोआबो हाबनानै जेबो होआसै, दाम्पारसेबो हा होआसै। दा लावदुम भाइखौसो आसा खालामदों माने इलेक्सननि सिगां माबा मोनसे होगोन नामा। बेनिखायनो आङो हाइलाइट खालामना होदोंसै आंनि भिडिअनि गेजेरजों। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।